Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। आसाम पुलिसनि गोदान साख्रि फैबाय आरो फैबावगोन कनस्टेबलाव। स' बेनिफ्राय 10 पास एप्लाइ खालामनो हागोन ना हाया? दिल्ली पुलिस काट अफ बेसेबां थांखो हेड कनस्टेबलाव जों नायगोन डिटेल्सखौ सफैजोब्बाय काट अफ। स' बेनिफ्राय फिजिकेल टेस्टल'सै मेडिकेल टेस्टल'सै। दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायलांबाय था। दा लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। दायो जों फैबाय SSC आव एडमिट दासिमबो होआखै स्टेटास बेनो जाबाय नर्थ इस्टनि। स' बेनिफ्राय जों नायनोसै फैदो काट अफ बेसेबां थांखो दिल्ली पुलिस हेड कनस्टेबलाव। स' बेयाव नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होदोंमोन जोबोद चान्स मोनबाय जोबोद खम काट अफ आरो SSC आव नोंथांमोना एग्जामखौ हैथार आरो एसेबां काट अफ थांनाय नङा। स' बे एग्जामा जादोंमोन लोगोफोर अक्ट'बराव जादोंमोन। थ' नोंथांमोना जायफ्रा एग्जाम हैदों दिल्ली पुलिसाव स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय हेड कनस्टेबलाव। स' बेनिफ्राय बेयाव काट अफ बेसेबां थांखो बेनिफ्राय नोंथांमोना एनालाइज खालामनो हागोन SSC आव बेसेबां काट अफ थांगोन। स' नोंथांमोना SSC आव 60 टारगेट खालाम एबा बेनि बारा टारगेट खालाम। दा नायदो ST हिसाबै 55.68 थांदों मेल केन्डिडेट्स बेनो जाबाय हेड कनस्टेबल दिल्ली पुलिसाव। दा जोबोर खम काट अफ थांदों। स' नोंथांमोना बेयाव नाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौ फिजिकेल टेस्टआव लिंहरसिगोन बा मेडिकेल टेस्टआव लिंहरसिगोन। स' बेयाव जायफ्रानोखि एग्जाम होदों बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन थांदों ST आव अनलि 30 थांदों अके। स' अनलि 30 थांदों जोबोर खम काट अफ थाङो दाना SSC आव। स' एग्जाम हैबानो जाबाय। देन बेनिफ्राय फिमेल केन्डिडेट्स थांदों काट अफआव 37.99 एबा 38 खौनो लाजायो। स' बेनिफ्राय आनरिजार्भ होनोब्ला बेयाव 60 थांदों। दा लोगोफोर जोबोर मोजां चान्स नोंथांमोना SSC आवबो हैथार एग्जामखौहाय आरो बे एग्जामा जागायसिगोन 10 जानुवारिनिफ्राय। स' बेनिफ्राय आसामना जाथ'वाखै दासिमबो आरो बेनिफ्राय वेटिलाव दं माखासे केन्डिडेट्स बेयाव नोंथांमोननि रल नाम्बार दङ चेक खालामबानो जाबाय। दायो जों फैबाय आसाम पुलिसनि दा गोदान साख्रि ओंखारगासिनो दङ जेरै प्लाटुन कामान्डार ओंखारदों कनस्टेबल ओंखारदों हाबिलदार ओंखारदों। दा बेनि सायाव मैया आपडेट होदोंमोन नोंथांमोना भिडिअ नायनो हागोन डिटेल्सखौहाय। दा बिदिब्ला जों बे कनस्टेबलखौ नायबावनोसै फैदो माबायदि रोखोमै सिलेक्सन खालामगोन। दा ग्रेड 3 पस्टनि आन्दाराव गोलैयो बियो बे पस्टआ आरो लोगोसे बेबायदि कनस्टेबल ओंखारबावगोन। दा बे पस्टआ लोगोफोर हमगार्डनि आन्दाराव ग्रेड 3 ओंखारदों बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा जागोन 50 कुइसन थागोन आरो 100 मार्क्सनि जागोन आरो बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन नोंथांमोना। दा बेनि क्राइटेरियाखौ नायनोब्ला नोंथांमोना डिसक्रिप्सनाव मोनसे भिडिअ दङ गासैबो बेसेबां रानिं खालामनांगौ बेसेबां बारनांगौ गासैबो डिटेल्सआ दङ। स' नोंथांमोना चेक खालामदो आरो लोगोसे आसाम पुलिस गोदान साख्रि ओंखारगोन नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया। स' बेनिफ्रायनो हमनो हाबाय गोबां साख्रि भेकेन्सि फैगासिनो दं आसाम पुलिसाव। स' नोंथांमोना जुदि कनस्टेबल हिसाबै थाबैनो स' नोंथांमोना 2023 आव एप्लाइ खालामनो हानायनि चान्सआ थागोन।